Momo. So hey guys, welcome back to our new vlog. माने vlog आगारनाया एकदम टाइम टेबल जायाखै आंना माने एसे फिसा फिसा माबा मोनसे प्रब्लेम जागासिनो उनाव मोजाङै शेयार खालामगोन आं दा जों दंफायो उदालगुरि दा जों आं फैनायनि भिडिअखौथ' बानायासै नै जोंहा बिथाङा बानायदों भिडिअ फैनायनि भिडिअखौ पुरा मट' ब्लगिं बानायबोदों नाय बिनि चेनेलाव थांनानै चेक आउट खालामनो हागोन आरो दैमु बसुमतारी इउटुब चेनेल माने खाट्रा मट' ब्लगिं खालामबोदों माने मबाइलजोंसो खालामदों आरो ना बरियाहै थांनानै चेक आउट खालामदों मबाइलनि माबा लगायबाय नै बेहाय नै औ माइक्र'फन लगायबाय बिनि चेनेलाव क्वालिटिया मादि फैयो खोमसिनदोंलै बेहाय सान्दुङावथ' खोमसिनवाखै सान्दुङाबा एकदम ख्रा नुयो सान्दुङावसो ख्रा नुयो माने खोमसिबाथाय मानसिखौ सिनायनो नागिरा आच्छा थ' बेनोसै दा जों दंफैयो उदालगुरियाव ना जों माने आरनाय लांफैदों आरो ना आरनाय जों दा आरनाय बायनोसै हाबनोसै ना थ' फैदो होमबा नोंथांमोननोबो शेयार खालामलांगोन आं गाइस फाइनालि सफैबाय आरनाय दखानावहा नै लाबाय आरनाय 20 खान लाबाय 20 खान वाव नै लाबायानो आङो नै 20 खान लाबाय आरनायखौ औ माने टटेल 20 खान लाबाय आरो ना मारै थाखाय शुटिंनि थाखाय नङा प्रग्राम दङ जोंहा बे प्रग्रामनि थाखाय लादों नै ओरैजाय सासे दख'ना नायगासिनो मा फसायदों नामा नों दख'नाखौ हा औ फसायदों दख'ना गांसे बायनानै होफेराखै नोङो होआखै जाबावलायदों आङो माखासेखौ आं इउटुबाव खिथियाना नोंनो होनायफोरखौ बेखौ फसायाखैलै होनाङा बियो बरिया मोनसे नायब्रा बरियानो आरनाय दख'ना लाखांना दा जानोसै एसे उखैबायबो ओमफ्राय मा बुंदों चिकेन फ्राइड राइस अके चिकेन फ्राइड राइस नोंनिया मामोन आंना माबा मम' चप ओके गाइस नै जागासिनो आरो नैबेखौलाय मा इन्ट्र'डाक्सन होबावनो आं बिराद लोमजागासिनो नै जानोसै थ' गाइस बिदिब्ला बिदाय लानोसै जों ना मालाबा लोगो मोनफिनसिगोन आंबो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनखादों बिसोरबो सेम फार्स्ट टाइम होमबा बाय हा थांसै जोङो बेसरा मम' मोनजायासै एबार जाथोंसै बे माबायावहा बायनानै ना मामोन थारमाने बे हटेलावहा मम' गैयामोन ना थ' बेनोसै होमबा ना गाइस बिदिब्ला जोंबो थांसै माने जोंहाबो लेट जागासिनो नोंहाबो ओरै होनलायनांगौ बिनि बायदि माबायदि ओरैनो हटायसै गाइस फाइनालि फै न' सफैबाय दा आं फैनायखौ भिडिअ लाबोआसै एसे बाइक सालायनायावहाय एसे उसुबिदा जानायखाय आं भिडिअखौ लाबोआसै आंनि आरो भिडिअआ मा मिथिगौना बे साननैसो टाइम टेबल भिडिअ आगारनाय जायाखै मानो होनब्ला आं ब्लगखौ लानो हायाखै एसे खामानियाव बिजि आरोना न'आवहा दा बेनि थाखाय आङो लायाखै आरो भिडिअखौ माने खामानि बिजि थ' डिसेम्बरा बिदिनो थांसै आंना माने सम भिडिअ होनाय आरो सम भिडिअ होयै डिसेम्बरा बिदिनो थांसै आंहा दा नायनोसै गोदान बोसोर 2023आवहा मा जायो 2023 सायो बियो दारियावहा मायसा मोनामदों बियो दख'ना गोदान मोननायखाय माने खुसियानो लाजाला माने बे दख'नाखौ बेयो मा सिगांनिफ्रायनो नांगौ बाहायोमोन नामा र' आं मोनसे खोथा बुंदों दे ट्रेन्डिंनि खौरां नङा बिया बियो दख'नाखौनो बिया बियो जेब्ला दख'ना दुकानाव लांगोन अब्लासो दख'नाखौ बिगोन बेखौ नांगौ होननानै बुंगोन माने न'आव थाब्ला दख'नानि नाम खारियानो बियो जाबाय दे दख'नाखौ खिथिहरदो प्राइसखौबो खोन्थाखागोन ना सिन्था खालामनाङा र' रेजेक्ट गासिनो बियो प्राइसआबो बेसेबां मोनलाय र' 1150 खोमा 1150 गान खोन्थाजोबसैलै गानै आंगाजोब्बाय मानसिफ्रा
गानि आंगायजोब्बाय मालायासो गानि आंगायजोबदों दा नोंथ' गानि आंगायाखैना एबारसो फार्स्ट टाइम नों गानगोन गानदोब्रा ना मा बुङो गाइस नङा नङा बिदियानो जाहैबाय दा गैया नालाय आरो माथो बुंबावनो थ' बेनोसै आरोना जोङो भिडिअखौ बावनो इन खालामनो नागिरदों दा बिथिं जोंहा नाफाथि बेखौबो दसे लोगो मोनबाय माने बेबो टाउनाव फैखादोंमोन एसे खामानियावहा गोबाना टाउनाव फैखादोंमोन मानसिया थांबाय जोंबो आर'नाइ बायनानै आरो नाफाथिखौबो दसे लोगो हमनानै बिदिनो मोजां गाज्रि सावरायबाय थ' भिडिअआवसो आं बांद्राय गोबाव लानो हायासै बा लायासै आङो भिडिअखौ दासो मोजां नायफैबाय आं दख'नायानो एसे बोहोजोबनाय माबायदि दोहोजोबनाय बोहो नङा दोहोजोबनाय मतलब कि दख'ना इतना पतला है ना साथ में ही खुंदुं को क्या बोलता है हमको तो नहीं पता क्या जाबाय तो आगरजों माजों इदि दोहोजोबनाय नि अच्छा इसको बोलता है दोहबाय मैं तो इतना गोरा ठेबना आङो आरो ठेबना बे दोहोजोबबावगोन फिर भी अच्छा लगा मुझे मतलब दे उनाव मोजां बाय के बाद मिला है भाई दे उनाव मोजाङै बायफिनबावगोन नङा होमबा जों बेखौनो गाननानै बेखौनो एसे गाननानै एसे नोङो माबादो गोजोनदो माने उनावहा आङो माबा दामि बिदों आङो बिनाय मोनब्ला नोंनाव हाबायावनो 35,000 दख'ना बिगौमोन केमेरा जानायखायसो नों बिदि बुंदों दा आं 35 नि आखाइ सालायबाय 35 नङा 12 नि मोजां मोनो 12 बो नङा थ' बे 12,000 35,000खौ गाननानै नों ओंखाम जायालासे थानो हागोन नामा सना लागायनाय दं आं नामसो बिदों मा बुस्थु सना लागायनाय दङ मायाव सना लागायनाय दङ दाम दामियाव दख'नायाव सना लागायो नामा फिसा नङा नङालै दख'नायाव सना लागायनाय दं नामा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरलाय आं खुनु दिन खोनाफेराखै सना लागायनाय दङ नामा दख'नायावहा थायो नामा सना लागायनाय थायाना खिन्थु गावनि जे बेक्तिगत लागायबासो थागोन दे भिडिअ एसे गोलाव जाबाय गोलावखौबा बांद्राय नाय दख'नाया ओरैनो सिम्पोल दानायसो खोमा ओमफ्राय बे लरेक्सखौ होदेरनायसो खोमा बांद्राय गोलावबा नायनो बायोखालाय भिडिअफोरखौ नाय दाना मोजां मोनलाना लाइकबो होला र' दसे र' आं माने फोजोबनोसै बेनोसै आरोना थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार आरो बिथिं निउ इयारबो फैगासिनो दं दा माबा मोनसे जागोन दे बेफोरनो दिनैनि भिडिअखौ बावनो इन खालामसै थ' नायसै नेक्स्ट ब्लगखौ लाबोनो हागोन हाया बाय बाय गुड नाइट